प्रेस क्लाब अफ इन्डियायाव लेंथुमनाय प्रेस मेलाव बाहागो लानो फैनाय बड'लेण्ड हालामनि गासैबो बड' पर्टेलनि निउज पर्टेलनि थान्दै नोंथांमोन सिगाङाव आं नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन। लोगोसे मैया जन्तर मन्तराव मेगा डेमनस्ट्रेशन होनायाव आसाम हादरनि आरो पार्टिकुलार बड'लेण्ड हालामनिफ्राय 700सोनिख्रुइ गोबांसिन बिग्रायारि बर' बिदा फंबाय जाय बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। जोबोद दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय साबायखर आं बावहरगोन। आरो नोंथांमोनाबो बेसेबा गोजाननिफ्राय दुखु खस्थ' खालामनानै जोंनि बे मेगा डेमनस्ट्रेशन प्रग्रामखौ कभारेज होनो थाखाय फैनायनि थाखाय नोंथांमोननोबो गोसो गोरबोनि साबायखर बावनाय जाबाय। दिनैनि बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि आरो पार्टिकुलारलि आसाम हादरनि बर' फिसाफोरनिसिम आं मोनसे खौरां दैथायहरनो सानदों। बे खौराङानो जाबाय आलादा बड'लेण्ड हादरखौ मैयानिफ्राय गिलु बालु मास मुभमेन्ट एबा सुबुं सोमावसारनायखौ जागायनानै थैस' थांस'यै जुजिनानै बेखौ फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10 बोसोरनि गेजेराव जुदि दानानै लाफुंनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया थांना थानो मस्थ' गोब्राब जासिगोन। बेनिखायनो मैया अल इन्डिया बर' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन, बड' राइटार्स एकाडेमि, बड'लेण्ड जनता सुरक्षा मंच, उदालगुरि जिल्लानि सिटिजेन्स राइट्स प्रटेक्शन मुभमेन्ट कमिटि आरो गोबां बर'नि एलाइड फ्रन्टेल आफादफोरा बेयाव बाहागो लाफैनानै जि धरनानि खामानि मावनाय जाबाय। बे आफादफोरनिसिम आं साबायखर बावहरबाय। मैया जोङो आसाम गभर्नमेन्टनि आरो जोंनि माखासे बर' फिसाफोरनि खैसार सानायाव दिल्ली पुलिसनि दाराय जोंनि मेगा डेमनस्ट्रेशनखौ आवबा खालामनो नागिरदोंमोनब्लाबो जों बाव डेफिनेटलि जों देरहादोंमोन। बे जोंनि थाखाय ब्लेसिं इन डिसगाइज आरो जोंनि सोमावसारनायखौ गोजौसिनाव लांनायाव बे जोबोद थुलुंगा होगोन, जोबोद इम्पेटास होगोन, जोबोद इन्सपिरेसन होगोन आरो। मैया जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार, भारतनि इउनियन हम मिनिस्टार, गोदान प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांमोननि अफिसाव थांनानै मोनब्रै दाबिनि जइन्ट मेम'रेन्डामखौ हैनाय जादों। बे मोनब्रै दाबियानो जाबाय, सेथि नाम्बारा बुरलुंबुथुरनि साहा आलादा मोनसे बड'लेण्ड हादर सोरजिनाय। नैथि दाबिया आसाम एसेम्ब्लिनि एक्टनि गेजेरजों बड'लेण्ड बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ ज' सरजाबनानै जे बर' कासारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दादोंमोन, जाय काउन्सिलाव आयेन दानायनि खुनु पावार एन्ड फांसन गैया, फाइनेन्सियेल पावार गैया, एडमिनिस्ट्रेटिभ पावार गैया, पलिटिकेल पावार गैया। बे पावार गैयि काउन्सिलखौ इन्डियान कन्स्टिटिउसननि 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो आपग्रेड खालामनानै बेखौ कन्स्टिटिउसनेल अट'नमास काउन्सिलाव प्रमट खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। थामथि दाबिया जाबाय कार्बि आंलं आरो एनसि हिल्सआव थानाय जोंनि बर' फिसाफोरखौ शेड्युल ट्राइब हिल्स लिस्टनि स्टेटास होनांगौ। ब्रैथि दाबिया जाबाय हाजार हाजार लाख लाख साख्रि बाख्रि मोनै जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि थाखाय इन्डियान आर्मियाव सेपारेट मोनसे बड' रेजिमेन्ट खुलिनांगौ।
आरो बे बड' रेजिमेन्टआव 75% जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि मोननांगौ होननाय बे मोनब्रै दाबिनि चार्टार अफ डिमान्डजों सरजाबनाय जइन्ट मेम'रेन्डामखौ मैया होखांनाय जाबाय। बेनि उनाव दानि भारत गभर्नमेन्टनि सासे केबिनेट मन्त्रि रामदास आठवाले आरपिआइ पार्टिनि बिथाङा सासे मन्त्रि आंनिनो गोजाम एमपि लोगो बिथाङा टाइम होनानै आंखौ लेंहरनायखाय माखासे जोंनि बिगायारि मावथि लोगोफोरखौ लाफानानै आं मोनाबिलि 5 बाजियाव बिथांखौ गावनि रेसिडेन्सआव लोगो हमना फैदों। जोंनि दुखुनि बाथ्रा सोमावसारनायनि बाथ्रा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि बाथ्राखौ बिथांनो फोरमायदों। बेसेबांबा बोसोरनि उनावसो दिनैसो लोगो मोनलायनाय जाबाय होननानै बिथाङा गावनि गोसोनि दुखुखौ फोरमायदों। आरो बेनिफ्राय जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ जे जन्तर मनरनिफ्राय मैया हमनानै लांदों मन्दिर मार्ग पुलिस स्टेशननि साइबार क्राइमनि जिबायदि सेल बायदि जायगायाव दोनहैदों बे दुखुनि बाथ्राखौ बिथांनो फोरमायनायाव लोगो लोगो बियो दिल्ली पुलिसनि कमिशनारजों सावरायहरदों। बिथाङा हगारनांगौ होनदों। बे दिल्ली पुलिसनि कमिशनारा खोथा होदों, आंनि प्रेसिडेन्टजों रायज्लायदों। बिनि उनाव लोगो लोगो जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गदों आरो 5टा बा 5:30 जादोंमोन आरो। दा बिनि थाखायनो आङो दुलाराय आसाम हादोर बड'लेण्ड हालामनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाखौ आं खावलायनो लुबैदों थैथां बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायखौ जि जुरिफिननाय जाबाय बे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायाव जाय जेरै हागौ थैस' थांसै बारसोमनो बाहागो लाफानो मरेल सापर्ट होनो जेरैबो मदद होनो आं बिथांमोनखौ खावलायनाय जादों। आरो जाय बर' बिदा फंबायफोरा माखासेफ्रा दासिमबो आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टनि सोरबाया एजेन्ट जानानै प्लेन्टेड एजेन्ट महरै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि बड'लेण्डखौ सिमाङैनो दोननो थाखाय जायफोर खामानि मावफादों बिथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोननि दाय गोरोन्थिखौ गोसोखांनानै इन्ट्रस्पेक्सन खालामनानै सिमान ला कारेक्सन खालाम जों फै ज'यै सोमावसारनि आलादा बड'लेण्ड हादरखौ जों थाबैनो सोरजिलाङो। बिनि बादै जोंहा जेबो आंनि बैसोआ दिनै 3 बांसिन जाबाय। आंल' नङा 60, 70, 80 प्लास जानाय गोबां रिटायार जोंनि बर' बिदा फंबायफ्रा बे सोमावसारनायखौ मदद होनो हेफाजाब होनो थुलुंगा होनो ओंखारगोन। बेखायनो आं गले गले बुंगासिनो दं दिस इज द लास्ट एन्ड फाइनाल बेटेल वार पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि फिजिकेल मुभमेन्टखौ जों फोजोबखांबाय। रोजा रोजा अनजिमानि मानसि थैनांगौ थैखांजोब्बाय, जिनाहारि खालामजाखांजोब्बाय, न' बां सावखांजाजोब्बाय, कौटि कौटि थाखानि सम्पति लुथिलांजाबाय, फोजोबस्रांजाबाय। दा फिजिकेल मुभमेन्टनि खामानि गैया। दानि इन्टेलेक्सुवेलि मेलेमनि दावहा भारत गभर्नमेन्टजोंबो नांगोन, आसाम गभर्नमेन्टजों नांगोन। आरो सोरबा इन्टेलेक्सुवेल क्लासआ जुदि जोंनो बड'लेण्ड रायजोखौ होनग्रा मानसिया जोंनो डिबेट नांफैदों। बे इन्टेलेक्सुवेल डिबेट दा बे जों डेफिनेटलि जों देरहागोन। आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैला। जोबथानायाव खर' गंग्लायनानै आङो आर'ज गाबनो लुबैदों जायफ्रा दासिमबो बुजियाखै, साना बबे हरा बबे अमाबैसा बबे पुर्निमा बबे सैथो बबे नंखाय बेखौ बिजित गाव गावनि मेलेमजों सान, गाव गावनि बिबेकजों सान बिजित। बेनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया। खोनानो मोन्दों माने एबसुनि लिडारशिप बिटिसिखौ सालायग्रा लिडारशिपफ्रा फैनानै हम मिनिस्ट्रिनि माखासे अफिसारजों सावरायफैदों। बे 3थि बड' गोरोबथाखौ आखरे आखरे मोनफ्रोमबो क्लजखौ सुफुंनांगौ मावफुंनांगौ होननानै दाबि दैखांफैदों।
दा बे थामथि बर' गोरोबथानि गासिबो क्लजखौ जुदि इन लेटार एन्ड स्पिरिट जुदि बाहायजोबनांगौब्ला 2003 आव मोनखानाय बिटिसिनि जि एक्जिस्टेन्स बे जोबनोसै बाउन्डारि दानख्लाब जाजोबब्ला बबे समाव जोंहा जे सानसे बेलासे सेपारेट मोननायनि बिराद आसा दं, प्रस्पेक्ट दं, फिजिबिलिटि दं, फेक्टर्स दङ, भाइबिलिटि दङ, बेखौ फोजोबनानै दोनखानायनि बिराद डेभलपमेन्ट कनस्पिरेसि 3079 खान गामिखौ लानानै जोंनि बिटिएडि दा 1000 खानसे गामि जुदि दानजाबायोब्ला बे बाउन्डारि कमिसननि रिकमेन्डेसन मथे बोरै बदलनाय जागोन इन नियार फिउचार 16टा डिपार्टमेन्ट अलरेडि डिसिखौनो हरबाय आरो इलेक्टेड बिटिसि काउन्सिला एसेम्बलिया जेबो पावारानो गैला बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बिराद गिदिर पावारफुल मोनसे गोदान डिपार्टमेन्ट खुलिना होबावबाय अब्लाबो जोंनि इलेक्टेड जे एमएलए माबाफोर दं बिटिसिनि मेम्बार्स दं इएम दं मा खालामनो दंसा जोंनि बिटिएडिखौ नर्मेल डिस्ट्रिक्ट पन्सायत सिस्टेम गोनांआवसो लांबाय जिल्ला परिषदावसो लांबाय आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सिअ बानायबाय प्रमद बर'नि स्टेटासा दिनै मा सिएमसोनो चिफ नंलानो इएमफ्रा केबिनेट रेंक स्टेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन गोदो गोदाय बेबो गैला डिपुटि चिफआबो गैला केबिनेट रेंक एसेम्बलिनि स्पिकारबो केबिनेट रेंक गोदो मोनदोंमोन गैला बेबो डिसिफ्रा दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव डेभेलपमेन्ट बर्डआबो डिसिआ चेयारमेन एमएलएफोर एमसिएलए इएमफ्रा बिनि मेम्बार मिटिङाव बाहागो लाहैब्ला सार नांगौ अनारेबल चेयारमेन सार बे केबिनेट मिनिस्टारनि रेंक मोननाय मानसिया दासो डिसिखौ सार होनांगौ बिसोर लासिंसिं होनबा बर' जाथिखौ बिसोर गाहायाव लांफिनगोन दा इलेक्टेड चिफखौ इलेक्टेड इएम इलेक्टेड एमसिएलएखौ डिपुटि चिफखौ गाहायाव लांबाय आसोल खोथा बेफोर रायजोफोर बेखौ बुजियै आरो माखासे धान्नाबो जे लेखा गोरों बिराद बिराद डिग्रि गोनां साफा सानै बबेबा इउनिभार्सिटि बबेबा कलेजाव प्रफेसारनो नङै बाङै मिसा खोथा बुंनानै जोङो आइ आफा रायजो राजा इयुन जोलैखौ लामा आन्दायहोगासिनो एसे हल जोंनि बर' जोहोलाव जोहोजो सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो साननाय हनाय मेलेमखौ पलिउटेड खालामनो नागिरनाया बिराद दुखुनांथाव बेखायनो आं खोथा होनो नागिरदों जबान होनो नागिरदों दिनैनि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों हारिखौ थगायनायनि खुनाव फैसों आरो देग्लायनि जे सोमावसारनाय जाफिनदों बे खेबनै ब्रैथि खेबनै बे जेरैखिजाया थैथां ग्रेन्ड साक्सेस जागोन बयबो आइ आफा रायजो राजाफ्रा हाजार हाजार लाख लाख बर' फिसा बाहागो लायोबानो जों देरहागोन दिनैनि गभर्नमेन्ट होननांगौ फैलाय जिले बर'खौनो बड'लेण्ड होआ होननानै बे नरेन्द्र मदियालाय खय बोसोर प्राइम मिनिस्टार जागोन डक्टर हेमन्त बिश्वशर्माया खय बोसोर बे आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बेलाय जोंहा आलादा बड'लेण्ड मोननांगौनि जोंहा हिस्टरिकेल प्रेरगेटिभ दं हिस्टरिकेल क्लेम दं जि हाखौ लानानै जों सेपारेटि बिदों जोंनि आबै आबौमोना गोदो गोदाय बेयाव रायजो खुंदों नरकासुर रायजो खुंदों बान राजामोना खुंलांदों घटोत्कच खुंदों भास्कर बर्मना खुंलांदों आरो जे कच डाइनेस्टिनि आसोल बिफाया सोरमोन हावरिया मेस बर' फिसामोन हावरिया मेसनि फिसालाफ्रानो बिश्व सिंहना नरनारायण सिलालायमोन दा बे कच किंडमाबो बर' राजानो दानायसो कच बिहार किंडम भारत उदांस्रिनि बोसोरनि उनाव 1949 आवसो इन्डियाजों मार्च जादों थिग बिदिनो त्रिपुरा हादोर 1949 आवसो इन्डिया फ्रि इन्डियाजों मार्च जादों 1954 आवसो काछार किंडमा ब्रिटिश इन्डियाजों मार्च जादों मैया दाख्लैसिमबो जोंहा बर'फ्रा रायजो दंमोन दा बे हिसाबै जोंहा हिस्टरिकेल क्लेम हिस्टरिकेल प्रेरगेटिभ दं जों थानाय जायगायाव दिनै जोंनि सुबुं बिसाना जामखोलांबाय जानो हागौ जों बाङाय जानो हागौ किन्तु जोंहा हिस्टरिकेल क्लेम दं बेखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाय जेननायनि खोथा गैया थैथां आलादा बड'लेण्ड हादोरखौ फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10-12 बोसोरनि गेजेराव जों जेरैखि आदाय खालामनांगौ
बेखायनो नोंथांमोन बयखौबो खर' गंग्लाय आर'ज गाबनानै खुलुमहरनानै आंनि हरनांगौ खौरां मेसेजखौ आं बावनो फोजोबबाय गोजोन्थों।